नङामोन ना? सोमखोरा दिनै एथ' दुखु खस्थ' सहायनांनाय नङामोन। दिनै नोंनि थाखायनो सोमखोरा एथ'ग्राब दुखु खस्थ' सहायनांबाय। जायनि मेगनाव सोमखोर सिमांनि निजोम हाजो दङ, जायनि बिखायाव अननायनि गुवार लैथोमा दङ, बेसो मिथिगोन सोमखोरा सोरनि मा जायो। नोंनि मेगना, नोंनि गोसो गोरबोआ खालि रांखौल' सिनायो आफा। बेनिखायनो नों मिथिया मानसिनि थैनि गाबा रोखोमसेयानो। नोंनि नोम्फाया बोरला थिर गावहरनाय बायदिसो, जेरै गावहरो सिदा थांखायो। खेंख्रा खेंख्रि आंजों सोलिया, मिथिबाय? সোনাদি আয়।